खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। भेरगाव ब्लक बिपिएफ दोलोआ जर'खा सावरायमेल हाबाफारि खुंदों। दिनै भेरगाव ब्लक बिपिएफ दोलोआ भेरगावनि बिपिएफ मावख'आव मेहेरगोनां जर'खा सावरायमेल हाबाफारि खुंदों। बिटिसि बिसायख'थिया जानो थाखाय गोबाव सम गैलिया। बेखौ नोजोर बोनानैनो गावबागाव राजखान्थि दोलोआ गावबागाव दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय गोबां मेल मिटिं खुंबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो बिपिएफ दोलोआबो दिनै भेरगाव ब्लक बिपिएफ मावख'आव मेहेरगोनां जर'खा सावरायमेल हाबाफारि खुंदों। सावरायमेल जथुमनायनि गेजेरजों भेरगाव ब्लकनि गोदानै आफादगिरि महरै कुमुद कछारी आरो गाहाय नेहाथारि महरै बिक्रम दैमारिखौ सायख'नाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिक्रम दैमारि आरो बिपिएफ दोलोनिनो गोख्रों मावथि रन्जय बराजों लोगोसे बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा। दिनै आङो भेरगाव ब्लक बिपिएफनि गाहाय नेहाथारि गोजौनि बिथोन आरो थोननाय आरो बिबान होनाय बायदि आं आजावनानै लाबाय। मेन उद्देश्यआ बेनो भेरगाव बिपिएफखौ जों नस्थ' जानो होनो हानाय नङा आरो भेरगाव बिपिएफखौ आगोल बेसेबांमोन जौगादोंमोन बिनिख्रुइ बांसिन बे राजनीतिक दिगाव जौगाहोनो थाखाय दिनै जों खामानि मावलांगोन। उद्देश्यआ बेनो जों गोबां समस्थिफ्राव जों बेरायदों आरो जों खामानि मावबोदों। बेबायदि दिनै आंहा मोनसे गिलिर बिबान गोजौनिफ्राय बिथोन फैबाय आरो बिबान होबाय जे भेरगाव बिपिएफखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय जोङो दिनै आवगायलांगोन आरो आं बुंखाबाय भेरगाव बिपिएफखौ नस्थ' जानो होनायनिफ्राय जोङो बेखौ बासायनांगोन, बे आंनि थांखि। भेरगाव बिपिएफनिफ्रायनो बारग' लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर'आ गुबुन दोलोआव थांबाय बिपिएफनिफ्राय। बिपिएफ दोलोआ माबायदि जुजिलांनांगोन? बिथाङा गावनि टेकनिकेल प्रब्लेम आरो मानिबा उद्देश्यखौ लानानै निस्सय बिपिएफ दोलोखौ गारनानै थांदों। बेल' नङा, गोबां गिदिर गिदिर नेताफोरा गारनानै थांबाय। आगदा आगसि थानाय गोबां दैदेनगिरिफोरा गारना थांदों। अब्लाबो हाग्रामा महिलारिनि बिथांनि महरानो दिनै रायजोनि गेजेराव जाखांफैयो, नङा होमबा? दिनै आं बिनिखायनो आगोलबो बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि आगदा आरो आगसि थानाय जेसेबां गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा गुबुन दोलोआव थाङा मानो बिपिएफनि एसेबो खहा जायाखै आरो खहा जानायखौबो जों नुनो मोनाखै। मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारिनि 19 बोसोर रायजो खुंबोनायाव माबायदि डेभेलपमेन्टजों लोगोसे सुख सान्ति रायजो खुंबोदोंमोन बेखौ रायजोआ मोजाङै गोसो दोङो। बेनिखायनो हाग्रामा महिलारिनि रावजोंनो खामानिजोंनो बिथांनि महरजोंनो दिनै बिपिएफआ थांनानै दङ। बेबायदिथ' गोबां जुरदार आं खामानि मावगोन। 1000नि खाथियाव जोङो जइन होनो थांगासिनो दङ। जोंहा दिनै दाबो दङ बेवहाय जइन जानो गोनां दङ। नाथाय जोङो मोनसे मोजां सम जइन लागोन होननानै जों रायलायबाय, गोजौआवबो जों रायलायहरबाय। दा लाथ' साननैसोनि उनाव जइनिं प्रग्रामखौ लागोन होननानै बुंदों आरो गोबां गामियैनो हाबनाय नोंथांमोना नुगोन। गोबां 1000 सेंग्राफ्रा हाबनाय नोंथांमोना मिडियानि जुगिदिनो नुगोन। बे भेरगाव समस्थिखौ इउपिपिएलखौ जोबोद गाहायाव दोननानै फेजेननो थाखाय आं दिनै थांखि लादों। दिल्लीनि दरबाराव जाय दिनै बिथांमोना लामा बेखेवदों, बिनि 15 बोसोर सिगांनो हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड भवन बानायदों। दिल्लीयाव मैया दाखालि लामानि मुंखौ होदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव, जों गोजोनदों। नाथाय बिनि 15 बोसोरनि सिगांनो हाग्रामा महिलारि दिल्लीयाव मोननै बड'लेण्ड गेस्ट हाउस, बड'लेण्ड भवन बानायदों। जायखौ मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा सारा इण्डियायाव बिश्व दरबाराव बड'लेण्डखौ मिथिथों होननानै दिनै बिथाङा उइस खालामलांदों। अब्ला दिनै बड'लेण्ड गेस्ट हाउसआ नामा? बे बर'नि सम्पति नङा। नोंथांमोना मिडियायाव देखायदो बे बड'लेण्ड भवन आरो गेस्ट हाउसजों थांनाय लामाखौनो, नङा होमबा? दिनै बिथांमोना बेखेवदों आरो मोजां मोनदों आरो दिनै बेखौ जों बाख्नायनो गोनां। बेबायदि मोनसे मोजां मुं होनानै लामा बेखेवदों। नाथाय जोंनो लामा बेखेवदों आरो लामाखौ मुं दोनदों। नाथाय बिटिसिआव दिनै 300निबो बारा सासे आदानि ग्रुपनो हा हगारनायखौ नुनो मोनदों। बिनि पार्टिखौ नोंथांमोना मिथिगौ नामा? लामा दोंसे मुंजोंनो होदों दिल्लीयाव, नाथाय बिटिसिआव 300निबो बारा हा होदों। हमनो हाबाय दा? दाथ' गोबांखौथ' बुंनो हाया। दा बिनिखायनो आं बुंदों सेन्ट्रेल इउनिभारसिटि
दिनै बिथांमोना घोषणा खालामदोंमोन साननानै मोनहायै खोनाफेरै नुफेरै रायजोनि गोसोआव रोमै रोमै जाखांफैनाय सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि खोथा बुंदोंमोन नाथाय बिनि गाहायाव हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड इउनिभार्सिटि लाबोदों बिनि गोजौआव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बेखौ लाबोनायाव जोंहा मा बाजानाय दं बेथ' मोजांसो नाथाय दिनै गोबां इन्जिनियारिं कलेजनिफ्राय लानानै IIT निफ्राय लानानै ITI निफ्राय लानानै बेसेबां 39 डिपार्टमेन्ट हाग्रामा महिलारिया लानानै फैबाय बे लानानै फैनाय डिपार्टमेन्टखौनो प्रमद बर' बिथाङा दिनै BTC आव सालायगासिनो दङ नोंथांमोना सोंनो हागोन ना बिटिआर एकर्डनि गेजेरजों प्रमद बर' नोंथाङा खैथा डिपार्टमेन्ट लाना फैखो एमेन्डमेन्ट जानाय डिपार्टमेन्ट खैथा लानानै फैखो एन्सारा जाबाय 0 नाथाय थाखानाय डिपार्टमेन्टखौनो आरो नों आसामनो हरफिनदों रिजाल्टआ बेनो बाजेटआ नैबे थांनाय 23 डेटआव जानानै थांबाय बेखौ जों बेबो नुदों प्रमद बर' बिथाङा मावनांगौ खामानि गैला जोब्बाय बिथाङा इनफ्रास्ट्राक्चार जायफोर बिटिआर एकर्डनि दफायाव दङमोन बेफोरखौथ' मावनो हानाय नोंसोरबो नुबाय गासिबो नुबाय मावनो हायैखौ गासिबो नुजोब्बाय दा फैसाया 230 crore दिनै ओरैनो बाहायजायालासिनो थाबाय बे सोरनि गोरोन्थि नों स्कुल कलेजनि खुरां दङ इनफ्रास्ट्राक्चारनि खुरां दङ लामा दालां बानायनायनि खोथा दङ IBS होनायनि खोथा दङ साकरि होनायनि बाजेटनि खोथा दङ नाथाय नों फैसाखौ बाहायालासिनो बोरै 330 crore ओरैनो मानो दोनखो जानो ना रानना जानो ना साप्लाय होनो ना बल खेला होनो फैसायाथ' 230 crore दङ फैसाखौथ' बाहायनो थाखाय सरकारा हरदों नङा 230 crore फैसा बाहायनो हायो दाबो दङ माला बाहायगोन बेखौ सोंदो मानगोनां प्रमद बर' बिथांनि आं बेखौनोथ' बुंदोंब्रा 330 crore इन्डिपेन्डेन्ट फेमिलिनो IBS जुदि न'खर अनसुंथाइ होयोबा प्रमद बर'खौ गाज्रि मोनगौमोन गाज्रिथ' मोना मोजांसो मोनगौमोन 330 crore सानसेनि गेजेरावनो अर्डार बेसेबां NDPफोर दङ मार्टियार फेमिलिफोर दङ गैजारिनिफोर दङ लिस्ट बानायनानै साननै सानथामनि गेजेराव 230 crore फैसाखौ राननानै होनो हायो बेखौ मानो मावा एक्सटेंशन जाबाय ना बुंनो बिथाङा बाट ससियेल मिडिया मोनसे फैलाय भाइराल जिखिनि गफर हालामाव हायो जिखिनि पान्चार इलेक्शन जाबाय बिथांमोना गोबां दुखु फोरमायदों स्टेटआवसो दङ ना जों बिटिसिआव दङ गोदो नामा लाखिजादों ना मानो होनना बुङो बड'लेण्ड मोनाखै बिथांमोननि जिथु प्रब्लेम बेखौ जों गोदोनिफ्रायनो नुबाय थादों बे 4 बोसोराव दा बिनि मोजां सोंथिखौ मानगोनां दिपेन बर' सार बिथाङासो मिथिगोन दायथ'आ बिसोरनिसो दा बुङोबाथ' दाय जागोन भट होनो मोनलायै नङा होनबाय आरो दाबो बिटिआरआव हाबनानै उदालगुरियाव हेड अफ दा डिपार्टमेन्ट गहपुरनिफ्राय उदालगुरियाव फैगोन आं मोजांखौनो होननांगोन उदालगुरिनि मोनसे पार्ट जाबाय गहपुरनिफ्राय उदालगुरियाव फैनानै बिथांमोना खामानि मावफैनांगोन बेनो बिटिआर हाबनायनि मोनसे स्टार्टिं बिथांमोना गोदाव सोराव मोनदों थारैनो जों दंना दैमारा बिटिसि ओनसोलाव नामा दंना गैया नामफोरखौ नागिरना बिथांमोना मोनाखै बिथांमोना गोसारबाय थादों जोङो पान्चायतआव जों भट होनो मोनथारनांगोन नङा होमबा बिटिआर हाबाथ' मोनथारनांगोन मोनाबाथ' होसो जाया होमबा आंखौसो होसोनो नागिरो नङा आरो सोरबा खिन्थु नोङो नैबे बिटिसि इलेक्सनाव नोङो भट होनो मोनाबाथ' होसो जानायनि अनगायै मा दं नङा होमबा होसो जानायनि अनगायै मा दं दिनै सोरबाया दा बेनिखायनो गोबां बुङा दिनै आङो गोदान भेरगाव ब्लकनि मोनसे जर'खा मेल जादों आरो बावहाय गोदान आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि दिनैनि बे मेलनि गेजेरजों सायख'नाय जादों नोंथांमोना बयबो मिथिगौ थांनाय 20 तारिख एप्रिल दाननि बावहाय भेरगावनि आफादगिरि आरो बारग' डिपुटि स्पिकार नेर्सोन बर' बिथाङा BPF दोलोखौ नागारनानै UPPL आव बिथाङा हाबैदों आरो बिथां थांनायनि उनाव जोङो दिनै गोदानै मोनसे गोख्रों मोनसे आफाद दानाय जादों आरो बुंनो थाङोब्ला नेर्सोन बर' बिथाङा सासे केन्डिडेट दाबिदारमोन खिन्थु बिथाङा माखासे पार्सनेल प्रब्लेम गोबां जाबायमोन आरो बेनि थाखाय बिथाङा BPF दोलोआव थायाखै आरो BPF दोलोखौ नागारनानै गुबुन मोनसे दोलोआव बिथाङा थांनायनि खोथा गोबां सान सिगांनिफ्रायनो सिन्था खालामबाय थादोंमोन
आरो बिथाङा दिनै भेरगावनि माने UPPL हाबनाया आथिखालनि माने थाखानाय एक्जिस्टिं जाय माने EM दं दावबायसा बर' हयथ' बिथांनि थाखाय टिकेटआ मोनसे माने प्रब्लेम जाहैनो हागौ आरो जोङो खोनादों माने प्रमद बर' बिथाङा नेरसोन बर' बिथांनो टिकेटखौ होगोन भेरगावआव टिकेटआ कनफार्म होनानै लेंनानै लांदों आरो बिदि जुदि जायोब्ला हयथ' UPPL न'खरावनो भेरगाव समस्थियावहाय माने गुरलाय गुजाय नुजागोन जों बेखौ नुहुरदों आरो नेरसोन बर'आ आरो बेखौनो आसा खालामनानै दिनै हयथ' UPPL हाबनायनि मोनसे खारन जागोन आरो गुबुन मोनसे कारना जाबाय गावहा व्यक्तिगत प्रब्लेम पार्टियाव जेबो प्रब्लेम जायाखै किन्तु गाव हारसिङै पार्सनेलि गोबां माखासे माने व्यक्तिगत प्रब्लेम जादोंमोन बिथाङा आरो बिनि थाखायनो दिनै बिथाङा UPPL हाबदों होननानै जोङो मिन्थिगौ आरोखि आरो बिथां हाबनायनि उनाव दायो UPPL थांनायनि उनाव UPPL दोलोनिफ्राय दा BPF दोलोआव फैनो थाखाय बिराद माने गोबां बुरजाथार सेंग्राफोर आरो लोगोसे पार्टिनि माखासे सिनियर लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा BPF दोलोआव हाबनो थाखाय माने रेडि जागासिनो दङ 500 जननिबो बारा UPPL नि मानसिफ्रा दिनै BPF दोलोआव फैनो थाखाय रेडि जानानै दङ BPF गभर्नमेन्ट दानायनि मोनसे माबा लाबबाय थादों बे समाव BPF निफ्रायनो माखासे एक्स MCLA एक्स EM बिथांमोना दिनै गुबुन दोलोआव थांबाय जायफोरा गुबुन दोलोआव थांदों अलरेडि BPF नि रेजेक्टेड लिडारफोर आरो बिथांमोना गाव हारसिङैनो माने गावनो सेल्फ क्रिएटेड प्रब्लेम्स माखासे गावबा गावनो प्रब्लेम जाखाबायमोन आरो बिथांमोना पार्टिनि थाखाय जेबो खथि खालामनो हायाखै सोरबा सासे लिडार थांदों किन्तु लिडार गाव हारसिंसो थांदों किन्तु रावखौबो लांफानो हायाखै आरो सासे थांदों जोंनाव माने 100 जन हाबफैदों जेराव माने नाम्बार्सआ बारा जायो जेराव माने संख्या बारा जायो बे पार्टियासो इलेक्सनाव देरहायो सोरबा नेताजों माने पाब्लिक गैया थांफायाखै रावबो जोंनि वार्काराबो थांफायाखै आरो जायनो UPPL हाबैदों BPF नागारनानै बिथांमोननि भबिसतआ धंस जादों BPF आव थानाय समाव लिडारमोन सोरबा BPF आव थानाय समाव टिकेट रानग्रामोन दा UPPL हाबनायनि उनाव दायो माने टिकेट बिबाबो आगोर मोनाखै समस्थियानो गैया बिथांमोननि थाखाय किन्तु बिथांमोना UPPL आव थांनायनि उनाव बिथांमोननि पलिटिकेल केरियारा गाज्रि जानायखौ जों नुदों आरो BPF आव थानाय समाव बिथांमोना जा मोनसे स्टेटास दङमोन लिडारशिप स्टेटास आरो बिथांमोनखौ मोनसे पजिशन होनानै हाइ कमान्ड होनाय हिसाबै जों बयबो मानियोमोन किन्तु UPPL आव थांनायनि उनाव बिथांमोननि पजिशन आरो बिथांमोना हाइ कमान्डनिबो जेबो मोनसे माने स्टेटास मोनहैयाखै बिथांमोनखौ जास्ट सासे साधारन वार्कार हिसाबैसो UPPL लांनानै बाहायहैगासिनो दङ आरो हाबनायनि आवगाय बिथांमोननो गोबां खोथा होनानै बुंदोंमोन किन्तु टिकेट होगोन मा होगोन लिडार बानायगोन बायदिसिना ओरैबायदि सुबिदा होगोन किन्तु हाबखांनायनि उनाव बिथांमोननि पलिटिकेल केरियारखौ UPPL माने धंस खालामदों आरो UPPL निनो मोनसे मिशन सोलिगासिनो दङ BPF नि सेनियर लिडार दैदेनगिरि गोरों मानसिफोरखौ लांनानै UPPL माने बिथांमोननि राजनैतिक भबिसतखौ धंस खालामनायानो बिथांमोननि मोनसे मिशन अभियान दायो आथिखालाव UPPL माने सोलिगासिनो दं आरोखि